नायदो थांनाय समफोराव जेरै बर'फोरनि जे हारिमुवारि दिन्थिफुंनाय बेफोरखौ मुलुगनां जोङो खोब सम्भब बे रोखोमनि रेकर्ड खालामनो हायाखै जोंनि जा मोसानाय बागुरुम्बा मोसानाय बेफोरखौ मुलुगनि मानसिफ्रा मिथियो थेवब्लाबो थांनाय 14 तारिख एप्रिल 2023 आव सरकारनि इनिसिएटिभ बिहु मोसानाय बेखौ गिनिज वर्ल्ड रेकर्डनि थाखाय बिथांमोना पारफर्म खालामनानै दिन्थिबाय बिनि उनाव जोंनि गेजेरावबो बागुरुम्बाखौ आरोबाव गिनिज वर्ल्डआव थिसननायनि मोनसे लाहार फाहार खालामनाय जागोन बेखौ आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आगोलावनो बुंथिना गालांदों बिदिनो धौ हिसाबैल' नङा बर' माहारियाव मोनसे जोंनि बागुरुम्बाखौबो बुहुमाव मिन्थिजानाय मोनसे रेकर्ड खालामनांगौ बेखौ गोलाव समनिफ्राय सानबोबाय थानाय जादों खालामबोनाय जादों गोबां रांखान्थियारि जे बाथ्रा फैयो बेनिखायनो जोङो जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ खालामजोबनो हाया दा बे सरकारनि अनसायनायजों आरो जोंनि गासै रायजो राजानि अनसायनायनि मददजों बे रोखोमनि इनिसिएटिभफोरा समय आरो थासारिया गोरोबलायोब्ला बेखौ खोब सम्भब खालामहैनायानो जागोन मानो होनब्ला बेखौ रेकर्ड खालामनो थांनायाव गोबांथार फाइनान्सियेल इनभल्भमेन्ट जायो दा बेखौ बबेबा मोनसे हान्जायाल' बबेबा मोनसे थाबैनो खालामनो हागोन बे नङा नाथाय बेखौ खालामनो हायोब्ला जोंनिफ्रायबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोद बेखौ अनसायथावना मोनसे बेखौ जोङो फोरमायनो सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै बेखौ आं फोरमायदों दा जोङो जोंनि गेजेराव मिडियाफ्राव गोबांथार फोसावलायनाय जादों नेक्स्टआव बागुरुम्बाखौ गिनिज वर्ल्ड रेकर्डनि थाखाय प्रिपेरेसन खालामदों मादों नाथाय दिनैसिम आङो रोखायै मोनथियाखै सरकारा खालामदों खालामाखै नाथाय बिहुखौ जेब्ला गिनिज वर्ल्ड रेकर्डनि थाखाय प्रिपेरेसन खालामनो थाखाय जेब्ला फोसावो बै समाव बा आसाम सरकारनि गिबि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनानै गालांखादोंमोन बिथांमोननि इनिसिएटिभआव आरो जोंनि रायजोआव जोंनि दलफोरनि गोरोबलायनाय जायोब्ला बेयो जागोन नाथाय माब्ला जागोन बेनि रोखायै बुंनो हानाय जोंनियाव मोसानो थाखाय बे समाव खावलायनाय जाबाय माबादि साखाफारा बेनि थाखाय दा बेथ' जोङो खालामोब्ला हारसिङै खालामनो हानाय माबा नङा बियो इभेन्ट नङा जिहेतुके रेकर्ड खालामनो थांनाय लोगो लोगोनो बेयाव गोबां माने नाम्बार्सनि मोसाखावरि गोबां नाम्बार्सनि दामजु दामग्रा बिनि जिखिनि इनभल्भमेन्ट थायो दा बेवहाय जोङो नङाब्लाबो मास मोनसे मास मोननै बे रोखोमनि प्रेक्टिसनि प्रयोजन जागोन खमसेबो जोंनियाव गोबां एरियायाव ओनसोलफ्राव जिहेतुके बागुरुम्बाखौ मोसानायनि बे रोखोमनि जोंनियाव परिबेगा दंखायो दा बेखाय अब्लाबो बेखौ मोनसे इउनिफर्माव लाबोनो गोनां थाखाय मोनसे प्रेक्टिसा खालामथारनांगोन दा बेयाव आङो खोब खम समनि गेजेरावनो जुदि जायोब्ला हागोन बेखिनिखौ सानो बिहु गिनिज वर्ल्डआव मोसानाय बिहुखौ लानानै आरो बर'नि माखासे मोसानायखौ लानानै कम्पेयार खालामलायदों बेयाव समाजाव माबायदि गोहोम गोलैगोन नामा नायदो माबा मोनसे मावनो थाङोब्ला बेखौ बिनिया मोजां बिनिया गाज्रि थाबैनो बेखौ बुंनाया जोंनि थाखाय गाज्रि मानो होनब्ला बयनिबो मोसानाय आदब बेफोरो गुबुन गुबुन रोखोम जायो दा बेनिखायनो बागुरुम्बानि मोसानाय आदबा बेलेग बिहुनि मोसानाय आदबा बेलेग दा बेखायनो बिहुनिया बिहुनि बायदिनो जागोन बागुरुम्बाया बागुरुम्बादिनो जागोन बा बर'नि बैसागु मोसानाया बैसागु मोसानाय बायदिनो जागोन दा बेयाव जोंनिया साबसिन बिनिया गाज्रि बेखौ थाबैनो कमेन्ट होलायलायनाया आंनिब्ला मोजां जायाखै बेखिनिखौ आं बुङो मानो होनब्ला गासैनिबो माहारिनि गावबा गावनि हारिमुवा बै हारिनि मोनसे बिबेकआव नांथाबनानै थानाय बेखौनो अनसायनानै बिनि गावनि आइडेन्टिटिखौ बा हारिनि आइडेन्टिटिखौ होनाय जायो दा ओंखायनो बेखौ जोंनि माखासे मानसिफ्रा कम्पेयार खालामनानै बियो मोजां जायाखै जोंनिया मोजां बे बुंनाय बाथ्रा आंना बानजाथाव जायाखै बेखौ आङो बुंनो सानो